चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारि इउपिपिएलआ आसाम ग्रामीण बिकास बेंकआव कमप्लेन होदों। थांनाय 10 बोसोर सिगांनिफ्रायनो चिरां जिल्लानि फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय खमैबो 2000 निफ्राय 3000 नि बांसिन सुबुंफोरनि बेंक एकाउन्टनिफ्राय बिगोमा गैयालासे बिसिडिसिनि बारग' चेयारमेन, मेम्बार आरो जिआरएसफोरा बेंटल आसाम ग्रामीण बिकास बेंकनिफ्राय जब कार्ड, रान्दि पेन्सन, बोराय-बुरै पेन्सन, बेंगुरा पेन्सनखौ बख'नानै जाबोनायनि अजर होदों फाथाबारि प्राइमारि इउपिपिएलआ। बेनिफिसियारि गैयाजासे आरो एकाउन्ट बिगोमा गैयाजासे जाहाथे बेंकनिफ्राय रां दिहुननानै हरा, बेनि थाखाय बेंटलनि दालाय आसाम ग्रामीण बिकास बेंकनि मेनेजारनो फाथाबारि प्राइमारि इउपिपिएलआ गांसे कमप्लेन गथायो। दिनै जोङो कमप्लेन होदों बेंटल आसाम ग्रामीण बिकास बेंकआव, बेंटल ब्रान्चआव। खारना जाहैबाय थांनाय 10 बोसोर सिगांनिफ्रायनो जे बिसिडिसिनि बारग' चेयारमेन, मेम्बार लोगोसे जिआरएस बिथांमोना दिनैसिम जब कार्डनि माखासे रांफोरखौ उइदाउट बेनिफिसियारि लोगोसे उइड' पेन्सन, अल पेन्सन, हेन्डिकेप पेन्सन बेफोरखौ बिथांमोना गावसोरनो उइद्र' खालायो। किसुमान समाव बिथांमोना एसे बेनिफिसियारिनो होयो, फ्राय बांसिन समावनो बिथांमोना होआ। दा गतिके जोङो दिनै मोनसे जाहाथे गावनो व्यक्तिगत माने बेनिफिसियारिया फैसाखौ बख'नो हायो, बेनि थाखाय दिनै बे जों आसाम ग्रामीण बिकास बेंकआव जों बे कमप्लेनखौ होनाय जादों आरो। दा जोङो बे ब्रान्च मेनेजार बिथांनो जों होदों। दा बिथां मेनेजारा जोंनो एसुरेन्स होदों दिनैनिफ्राय माने बेबायदि खालामला होननानै। दिनै बिथाङा गावनो निजे मोनसे रिसिप्ट खालायनाय सुइ खालायनानै दिनै बेहाय बिथाङा होबाय आरो। मथा मथि हमना ला 2 निफ्राय 3000 गेजेराव बेबायदि दङ आरो फाथाबारि बिसिडिसि। जुदि बिथांमोना जुदि जोंनि बे आर'जखौ जुदि मानियोबा जों बेखौ आयेननि बेबस्था लानाय जागोन। निस्सय दंमोन, बै थांनाय बोसोरावबो जोङो मेनेजार बिथांजों जों रायज्लायदोंमोन, नाथाय बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिनि उनावबो माने बेबायदि जों बख'नायखौ जोङो नुनो मोनदों बे आरो। आं बे बृद्ध पेन्सननि थाखाखौ मोनैनि सोमोन्दै आं कमप्लेन होनो सानदों आरोखि। मानो मोना बिनि खारन। दा आं बेखिनिखौनो बुंनो सानदों। आङो गोजोनपुरि गामिनिनो गावबुराखा। ओमफ्राय बेयो जेब्ला जिआरएसआ आंनि नामै एकाउन्ट खुलियो ग्रामीण बिकास बेंक बेंटलावहाय, बेयो गाव हारसिङैनो फैनानै एकाउन्टखौ खुलिदों। आंनि खुनु सहिबो गैया, टिप सहिबो गैया, जेबो गैया आरोखि। दा बेयो गावनो हारसिं एकाउन्ट खुलिनानै टिप सहि मारिनानै गावनो द्र' खालामनानै आंनि बोसोरे ओरैनो लामसाम थाखाखौ हैबाय थायो आरोखि। बेबायदिनो थाङै 1 बोसोर बियो सोलिनानै आं डिमान्ड खालामबाय थायो बिनावहाय आंनि एकाउन्ट पासबुकआ बोरो। आं हारसिंनो आं निजेसो आं द्र' खालामनो आं गोसो जायो। एकाउन्ट पासबुक गैयाब्लाथ' आङो माब्लाबाबो द्र'थ' खालामनो हाया। उइद्र' फर्म लेखाल' लानानैथ' आङो मान सन्माननि खोथा दं। एकाउन्ट पासबुक गैयाब्ला बोरै बख'नो आं लानानै र' मोनसिगोन होननानै बियो थाबाय थायो। बेबायदिनो खेलिमेलि खालामनानै दिनैसिमहालागै जिआरएसआ थमास नार्जारि बियो लांनानै होयो बख'नानै। नोंनि नामै आं बख'ना लाबोबाय, एथ'खिनि जाबाय फैसाया होननानै हिसाबथ' होआ बियो। ओमफ्राय आं सानसेखालि मेनेजारजोंबो एसे जालायलांदों। आंथ' एसेबां मोनाखै फैसाखौ। नोंथ' बख'दों, माला बख' आंलाय? मेनेजारा गावनो फाइलखौ लाबोनानै बेलाय माथो नों एथ' बख'दों। आंथ' बेखौ बख'वाखै, बे थमासनि हेन्डराइटिं, बे जिआरएसनि हेन्डराइटिं। आं बिनि थाखाय आंबो एसे कमप्लेन बेबस्था लानो थाखाय जेरै बुंदों बेबायदिनो आंबो कमप्लेन होनो हास्थायो।